गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे टपिक लानानै फैदों बेनो जाबाय मेडिकेल हेल्थनि टपिक PCOD बा PCOS तो बेनि सिगां आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानो बेनो जाहैबाय आं बावैसो मियाहाय बा दाखालि आर चिरां इउट्यूब चेनेलखौहाय आङो माने बिराद दुखु मोननानै मोनसे भिडिअ बानायदोंमोन जोंनि बारैहाय मोनसे गाज्रि कन्टेन्ट बानायनायनि थाखाय आङो दुखु मोनदोंमोन बिरादनो ओमफ्राय नै नोंथांमोननिसिम आङो भिडिअ बानायनानै आंनि गोसोनि दुखुखौ आङो फोरमायदोंमोन तो बे भिडिअखौ हयथ' बिथाङा नुबाय नुनानैहाय मोनसे एपलजाइज भिडिअ बानायनायखौ आङो नुनो मोनदों तो बेबादिनो आं आशा खालामो फैगौ दिनफ्राव जेन' जों साफ्रोमबो बर' हारिफ्रा जेन' जोंनि समाजखौ जोंनि ससाइटिखौ माबोरैबादि जोङो माने जोङो निट एन्ड क्लिन दोननो हानाय माबोरैबादि जोङो मोजाङैहाय जोंनि ससाइटिखौ लाखिनो हानाय बेनि जुनै साफ्रोमबो जेन' खौसेथियैहाय मोनसे हास्थायनायखौ थायो आरो बेफोरबायदि गाज्रि कन्टेन्ट बा गाज्रि बुंनाय बेफोर जिनिसफ्रा मोजां नङा ससाइटियावहाय तो बेनो आं आशा खालामबाय हयत'बा बिथाङाबो गावखौहाय सुद्रायनो नाजागोन होननानै आं आशा खालामो आरो साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो थेंक इउ होननानै बुङो मानो होनब्ला बिथांमोना साफ्रोमबो आंखौहाय माने आंनि गोसोआवहाय मोनसे एनकारेज जिनिसखौहाय लाबोदों कमेन्ट्सफोरनि गेजेरजोंहाय आंखौहाय गोबाङानो मटिभेशन बेफोरबायदि कमेन्ट्सफोरखौ हरदों आंखौ बुजायहरदों बिनिखायनो आङो साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद होननानै बुङो तो दिनैनि मेन टपिकआव आं फैफिनोसै तो PCOD बा PCOS माखौ होननानै बुङो हिन्जावसाफोरनि देहायाव PCOD बा PCOS होननाया जे मोनसे गिदिरनो प्रब्लेम बेखौहाय हयथ' गोबाङानो मिथिखायो तो PCOD होननानै बुङोब्ला जाबाय पलिसिस्टिक ओवारियान डिजीज बा पलिसिस्टिक ओवारियान सिन्ड्रम जेखौहाय होननानै बुङो मेनलि बे प्रब्लेमा हिन्जावसाफोरनि देहायावहाय जायो बेयो जाहैबाय हिन्जावसाफोरनि रिप्रोडाक्टिभ अर्गानावहाय जे इउट्रास होननानै बुङो इउट्रास ओवारि बे ओवारि इउट्रासआ मने करो जुदि बेयो गेजेरनि पर्सना जुदि इउट्रासब्ला बे इउट्रासनि खर'आवहाय मोननै दिग दिए ओवारि थायो इउट्रास जों लोगोसे जे कानेक्टेड ओवारि बे ओवारिया एभ्रि मान्थ मा जायो हिन्जावसाफोरनि देहायावहाय ओभामखौ रिलिज खालामो ओभाम माने दाउदै बे मेच्योर ओभामा जेब्ला प्रत्येक मास फैनानैहाय बियो फेलोपियन ट्यूबजों फैयै इउट्रासनि लाइनिं वालावहाय फैयो ओवुलेशन पिरियडनावहाय जुदि इन केस हस्बेंड एंड वाइफ जुदि फिजिकल इंटिमेशन बा सेक्सुअल इंटरकोर्स जुदि जायोब्ला मेल जे स्पर्म हौवाफोरनि जे स्पर्म बे स्पर्मआ बे ओभामजों लोगो मोननानैहाय जेब्ला बेयो फार्टिलाइज जायो अब्ला माने सासे हिन्जावसानि देहायाव प्रेगनेन्सि होननाय बा कनसिभ खालामनाया जायो बेबी कनसिभ खालामो दै किन्तु जुदि बे मेच्योर ओभामा मेल स्पर्मजोंहाय हौवासाफोरनि स्पर्मजों जुदि फार्टिलाइज जानो मोनाब्ला बेयो बे ओभामा फैयै फेलोपियन ट्यूबनिफ्राय फैनानैहाय बियो इउट्रासनि लाइनिं वालाव फैनायसै ओमफ्रायहाय बियो आस्ते आस्ते एन्डोमेट्रियमनिफ्राय बियो रिक्लाइन जायोना माने मान्थलि ब्लिडिं हिसाबैहाय मान्थलि ब्लिडिं जेखौ जों बुङो बे पलिसिस्टिक ओवारियान डिजीजआवहाय मा जायो जे मेच्योर ओभाम प्रत्येक मासावहाय हिन्जावसाफोरनि देहानिफ्राय जे ओभारिनिफ्राय अल्टारनेट मालाबा बेजोंनि ओभारि मालाबा बेजोंनि ओभारि बेयो मा खालामो दाउदैखौहाय रिलिज खालामो तो बे जेब्ला ओभारिया ओभामखौहाय मेच्योर खालामो माबेनि सापर्टनावहाय बे जाहैबाय FSH हर्मोन माने फलिकल स्टिमुलेटिंग हर्मोन बे फलिकल स्टिमुलेटिंग हर्मोनासो बे दाउदैखौहाय मेच्योर बानायनो थाखाय हेल्प खालामो किन्तु इन केस अफ पलिसिस्टिक ओवारियान सिन्ड्रोम बा पलिसिस्टिक डिजीजनि खेत्रआवहाय मा जायो बे जे फलिकल स्टिमुलेटिंग हर्मोना दाउदैखौ बा ओभामखौहाय मेच्योर बानायनांगौ दंमोन बे दाउदैखौहाय बियो मेच्योर खालामनो हाया मानो होननानै बुङोब्ला FSH बा फलिकल स्टिमुलेटिंग हर्मोन जे हिन्जावसाफोरनि देहायावहाय हर्मोन थायो बे हर्मोननि लेभेला अत्यन्त खमायो आरो
हौवाफोरनि जे हर्मन थायो एन्ड्रोजेन हर्मन बे एन्ड्रोजेन हर्मना इनक्रिज जायो हिन्जावसाफोरनि देहायावबो बेयो हौवासाफोरनि देहायावहाय बांसिन परिमाणाव थायो बे हर्मना एन्ड्रोजेन हर्मना हिन्जावसाफोरनिबो देहायावहाय थायो किन्तु सामान्य लेभेलावहाय थायो तो हिन्जावसाफोरनि देहायाव जेब्ला बे पिसिअडि होननाय बेमारा जायो बे समावहाय बे हौवासाफोरनि जे हर्मन एन्ड्रोजेन हर्मन बे एन्ड्रोजेन हर्मना अत्याधिक लेभेलावहाय बियो बाङो बिनि जुनैनो जे मेच्योर ओभामखौहाय रिलीज खालामनांगौ ओभारिया प्रत्येक मास बेखौहाय आरो रिलीज खालामनो हाया बिनि साइजआ गोरलै जानानै थायो फलिकल स्टिमुलेटिं हर्मना बेखौहाय साइजखौहाय मेच्योर बानायनो हाया तो बिनि जुनैनो बियो मा जायो ओभारिया मने करो बे ओभारि तो ओभारिनि सारिगिदिं मा जानायसै बे इमेच्योर जे दाउदै बे इमेच्योर दाउदैया लाइन बेफोरबादि बियो फ्लुइड फर्मावहाय सिस्ट जेखौहाय बुङोना ओभारियान सिस्ट जेखौहाय जादों होननानै बुङोना डक्टरफ्रा गोबां समाव सोनोग्राफि खालामनायनि उनाव तो बे ओभारियान सिस्टानो जाहैबाय दै बादि लिक्विड बा फ्लुइड फर्म जानाय मोनसे सिस्ट बेफोरबादि जमा जानानैहाय सारिगिदिं बेफोरबादि जानायसै बे जानायनि कारणावनो मा जानायसै नेक्स्ट ओभारिया कोनो मेच्योर ओभामखौहाय बा मेच्योर दाउदैखौहाय रिलीज खालामनो हाले बेनि कारणावनो मा जायो इनफार्टिलिटी माने हिन्जावसाफोरनि देहायावहाय कनसीव बा प्रेगनेन्सि जानो हानायनि शक्तिया कम जालाङो जायनि कारणावहाय जायफोरने पिसिअडि बा पिसिअएस थायो बिसोरनि देहायावहाय मा होनो लिउटिनाइजिं हर्मना इनक्रिज जायो एन्ड्रोजेन हर्मननि लेभेला इनक्रिज जायो आरो फलिकल स्टिमुलेटिं हर्मननि लेभेला खमायलाङो ओमफ्राय इनसुलिन रेसिस्टेन्ट जायो मेनलि इनसुलिन रेसिस्टेन्ट होननानै बुङोब्ला जोंनि देहायावहाय गोबां अर्गान दं जेमन हार्ट स्टमाक मा होनो गल ब्लाडार स्प्लिन पेनक्रियास होननाय बेफोरबायदि गोबां अर्गान दं तो बेनि मध्य जे पेनक्रियास बे पेनक्रियासआ मा खालामो इनसुलिन हर्मनखौहाय बियो रिलीज खालामो जाहाथे बे इनसुलिन हर्मननि खामानिया जाबाय जोंनि देहायावहाय जों जेसेबां मानि जों कार्बोहाइड्रेट जायोना जे जानायफ्रावहाय ग्लुक'ज थायो कार्बोहाइड्रेटफ्राव मेनलि बे ग्लुक'जखौहाय बियो मेटाबलाइज खालामनानैहाय मा जायो जोंनि देहायावहाय जतटा परिमाणावहाय ग्लुक'जआ दरकार माने सुगारा दरकार एसेबांखौल' बियो माने जोंनि बडियावहाय बियो थननानैहाय बाकिखौहाय बियो एक्सक्रिट खालामो बे जाहैबाय इनसुलिननि खामानि किन्तु इन केस अफ बे इनसुलिन रेसिस्टेन्टआवहाय जेहेतु इनसुलिन रेसिस्टेन्ट जाबाय बिनि जुनैनो जोंनि देहायाव जे जों जानाय लोंनायजों कार्बोहाइड्रेटजों जे ग्लुक'जखौ जोङो जायो बे ग्लुक'जखौहाय थिक थाक करि बेयो मेटाबलाइज खालामनो हाया बिनि कारणावहाय मा जायो इनसुलिन रेसिस्टेन्ट जानानैहाय मा होनो देहायावहाय एक्सेसिभ लेभेलावहाय सुगार टाइप 2 डायबिटिस मेलाइटास बेफोरखौहाय जोङो नुनो मोनो तो बेनि जुनैनि जायफोरनि देहायावहाय पिसिअडि बा पिसिअएस नाय प्रब्लेमखौहाय नुनो मोनो बिसोरनि देहायावहाय मा कमप्लिकेशन जायो होननानै बुङोब्ला इनफार्टिलिटी मिसकेरेज प्रीमेच्योर बार्थ कार्डियोवास्कुलार डिजीज मूड डिसऑर्डर टाइप 2 डायबिटिस मेलाइटास ओबेसिटी एन्डोमेट्रियल कैंसर बेफोरबादि जिनिसखौहाय जानायखौ नुनो मोनो जुदि नोंथांने बा सोरनिबाफोर देहायावहाय जुदि बेफोरबादि इरेगुलार माने मालाबा जायो मालाबा जाया खायफाफोरने 45 दिन बा 50 दिननि परसो बेफोरबादि मेनस्ट्रुअल साइकेल मान्थलि ब्लिडिंआ जायो मा होनो उदै सायो बेफोरबादि जुदि प्रब्लेम जायोब्ला नोंथांमोना अबस्यय गायनोकलजिस्ट डक्टर कनसाल्ट खालाम मानो होननानै बुङोब्ला जोंनि देहायावहाय सिङावहाय मा जानानै थादों मा जानानै थाया बेफोरखौहाय जोङो डायग्नोसिस खालामाला जों मिथिनो हाया जेब्ला जोङो सोनोग्राफि बा माबा माबि जोङो टेस्टखौ खालामनानै नायो अब्लासो जों मिथिनो हायो तो बे जोंनि देहायावहाय समटाइम माने बेफोरबादि हर्मोनल इम्बेलेंस जानानै थायो तो बेफोरबादि हर्मोनल इम्बेलेंसफोरखौहाय नायनो थाङोब्ला बायोकेमिकल टेस्ट खालामनायफोरजोंसो मिथिनो हायो हर्मोनल इम्बेलेंस जादोंना मा जादों जेमन हौवासाफोरनि जे हर्मोन एन्ड्रोजेन हर्मोना इनक्रिज जानाय फलिकल स्टिमुलेटिं हर्मोन जायआ जोंनि हिन्जावसाफोरनि देहायाव प्रत्येक मास ओभारिनिफ्राय ओभुलेशनखौ खालामहोनायनि गुनैहाय बेयो अत्यन्त मास दरकार जायफोरनि बे दाउदैया रिलीज जाया
बिसोरनि मा जाया माने मान्थलि जे ब्लिडिं मेनस्ट्रुएशन साइकेल बे मेनस्ट्रुएशन साइकेला जाया तो बिनि जुनैनो बेफोरबायदि जिनिसफोरखौहाय जोङो नेग्लेक्ट खालामनो नाङा जुदि नोंथांनि बेफोरबायदि कोनो रकम समस्या दंब्ला अबस्यय गायनेकोलजिस्ट डक्टर कनसाल्ट खालामनो हायो बे गायनेकोलजिस्ट डक्टरफ्रानो बेनि ट्रिटमेन्टखौ खालामो माब्रै जायफोरनि पिसिओडि बा पिसिओएस दङ मेनलि डाइट पेटार्न ओमफ्राय लाइफस्टाइला मेन दै लाइफस्टाइलाव मा होननानै बुङोब्ला जिहेतु इनसुलिन रेसिस्टेन्ट जायो बिनि कारनेनो मा जायो जायफोरनि देहायावहाय पिसिओडि बा पिसिओएस थायो बिसोरो बिराद मोदोम गिदिर ओबेसिटी मोटापा जालाङो ना तो बिनि जुनैनो गावनि देहाखौहाय स्लिम खालामनो फार्स्ट चेष्टा खालामग्रोनांगौ बेनि थाखायहाय हागौमानि एक्सारसाइज खालामनाय साइकेल सालायनाय सुइमिं खालामनाय बेफोरलाय टाउनाव थाग्रा बा जायफ्रा नोङो सिटिफ्राव थायो सेहेरफ्राव थायो बिसिनि गुनैहाय माने जिम टिम नानान रकम माने फेसिलिटी थायो किन्तु जायफ्रा गामियाव थायो गामियाव थाग्राफोरनिलाय इजि जेबो नङा गामियाव थांनानै एसेनो हुबारि खारलाबायला जायो एसेनो हुबारि बा लामा माने खारनाय बा एसे गावखौहाय फुर्ति दोननाय दैफ्रावहाय थांनानै एसे सानस्रिहैनाय गेलेनाय बेफोरबायदिजोंनो गावनि देहाखौहाय फिट लाखिनो हायो ना तो मेनलि जायफोरनि देहायावहाय पिसिओडि बा पिसिओएस दङ बिसिनि लाइफ स्टाइला ठीक ठाक जानांगौ दं ओमफ्राय डाइट पेटार्ना गोगोम मास्ट एकदम जंक फूड अत्यधिक लेवलावहाय जे खाद्यफ्रावहाय नोंनि प्रोटीन मा दङ जेमन रेड मीटनो डेयरी प्रोडक्ट जे जिनिसफ्रावहाय थायो बेफोरखौहाय बारा जानो नाङा मानो होनोब्ला अलरेडी इनसुलिन रेजिस्टेंट का तो बेफोर जिनिसफ्रावहाय ग्लुकोज लेवला अत्यधिक थायो तो इनसुलिन रेजिस्टेंट जानायनो इनसुलिननि बे क्षमता थाया मेटाबलाइज खालामनायनि थाखाय ग्लुकोजखौहाय तो बिनि जुनैनो बेफोरबायदि जिनिसफोरखौहाय जानाय लोंनायफोरखौहाय जोङो अत्यधिक खालामालासिनो गावनि जानायखौनो जों कंट्रोल खालामनांगौ कार्बोहाइड्रेट जिनिसफोरखौहाय जानायफोरखौ एसे खम खालामनांगौ ओमफ्रायहाय जाला जोंनि थाखाय हेल्दी फ्रुट्स नानान रकम ग्रीन भेजिटेबल बेफोरखौहाय नोंथांमोना जानो हागौ तो बेफोरबायदि डाइट पेटार्नखौ सालायोब्ला नोंथांनि देहायावहाय अटोमेटिक बे पिसिओडि निफ्राय रेहाय मोननो हायो बा वेटखौहाय लस खालामनायजोंनो कनसीव खालामनो बा प्रेगनेन्सि बा ओवुलेशनखौहाय जाहोनायनि थाखायहाय डक्टरफ्रा चेष्टा खालामो आरो बेजों लोगोसे मुलिनि ट्रिटमेन्टआलाय खालामखायो जिहेतु मेनलि बे पिसिओडि बा पिसिओएस होननायावहाय हर्मोनल इम्बेलेन्स जायो हर्मोनल इम्बेलेन्सखौहाय थिक खालामनायनि गुनै हर्मोनल ट्रिटमेन्ट जायो हर्मोनल ट्रिटमेन्ट जेमन फलिकल स्टिमुलेटिं हर्मोनासो ओभामखौहाय माने दाउदैखौहाय मेच्योर खालामनो हायो तो बिनि जुनैनो बे फलिकल स्टिमुलेटिं हर्मोनखौहाय जाते इनक्रिज माने बारायनो हायो बिनि जुनैहाय बेफोरबायदि हर्मोनल ट्रिटमेन्टखौहाय खालामनाय जायो तो मेनलि बे पिसिओडि बा पिसिओएस जायफोरनि देहायावहाय जायो बिसिनि देहायावहाय मा सिम्पटम्स नुजायो होननानै बुङोब्ला irregular menstrual cycle infertility obesity ओमफ्राय फेसियल एक्ने बा फेसियल हेयर माने मोखाङावहाय एक्ने माने मिथिखायो दा मोखाङावहाय गोबां रोखोमनि गाराय जिखाफैयो माने सिथर बादि पिम्पल्स बादि गोबां माने बुरजा जिखाफैयो ना बेखौ बुङो एक्ने तो फेसियल एक्ने जायो बे गासिबो हर्मोनल इम्बेलेन्स जानायनि गुनै आरो मोखांफ्रावहाय बा आखाइफ्राव आथिंफ्रावहाय बिरादनो खोमोन रज'नायखौ नुनो मोनो दै खानाय रज'नायखौ नुनो मोनो मानो होननानै बुङोब्ला जिहेतु एन्ड्रोजेन हर्मोना इनक्रिज जायो बेयो एन्ड्रोजेन हर्मोना मेनलि हौवासाफोरनि हर्मोन तो बे हर्मोना जिहेतु हिन्जावसाफोरनि देहायावहाय इनक्रिज जायो बारायो बिनि जुनैनो फेसियल हेयर आखाइ आथिंफ्रावहाय माने खानाय खोमोन बेफोरखौहाय नुनो मोनो तो नायगिरिफोर गोबाङानो गोबां कमेन्ट्सआवहाय सोंहरो तो गासैनिबो कमेन्ट्सनि रिप्लाइखौहाय होजोबनो थाखायहाय पसिबल जाया होनब्लाबो आङो चेष्टा खालामो जाहाथे आङो कमेन्ट्सनि माने रिप्लाइखौहाय बा नोंथांमोननि सोंहरनायनि जे एन्सारखौ बे एन्सारखौहाय आं होनो हायो आं चेष्टा खालामो आरो चेष्टा खालामनाय
गोबाङानो गोबां सोंहरबावदोंमोन माने प्रेगनेन्सि समावहाय मा हेल्दी डाइट जानांगौ बेफोरनि बिषयैहायबो फैगौ दिनफ्रावहाय आङो अबस्यय टाइम मोनोब्ला आङो चेष्टा खालामनाय आङो एसे बिजिबो थायो मानसिया बिनि जुनैनो आङो एसेबां भिडिअफोरखौ लाबोनो हाया जुथुथा आं हायो नोंथांमोननिसिम आङो बेफोरबायदि आंनि एसेब्लाबो आंनि टाइमफोरखौहाय होनानैहाय आङो नोंथांमोननिसिम आङो भिडिअफोरखौहाय आं लाबोनो चेष्टा खालामनाय बा नाजानाय होननानैहाय आं आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना गोबाङानो गोबां नलेजखौहाय मोनबाय होननानै आं आसा खालामो जुदि नोंथांमोना बबेबा बिषयफ्राव बुजिनो हायाखैब्ला आंखौहाय अबस्यय कमेन्ट्स खालामनानैहाय बुंहरनो हागोन जाहाथे आं नोंथांमोननि माने जेखौहाय बुजियाखै बेखौ आं मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होनो हायो सो नायगिरिफोर दिनैनि आंनि बे भिडिअ बेमानियानोसै थैंक यू सो मच थैंक यू फॉर वाचिंग एंड लव यू ऑल गोजोन्थों